उदालगुरियाव श्री श्री महामृत्युंजय पाठ आरो शिव महापुराण हाबाफारि थांनाय 5 मार्च अक्ट'निफ्राय 13 अक्ट'सिम 9 साननि हाबाफारि लानानै जथायै मोनब्रै हारि जेरै कच कमतापुरी, बर' कसारी, गोरखा आरो आदिबासी गुदि थागिबि महासंघनि बानजायनायाव सुबुं जौगाखां, मुलुग गोजोन आरो गोजों सावस्रिनि गेदेर आरज गाबनाय हाबाफारि आरो जथुमा लानाय जायो। हाबाफारियाव दार्जिलिं, सोनाब बंग आरो आसाम रायजोनिफ्राय गोबां इसोर सिबियारिफोरा बाहागो लाफैयो। उदालगुरि जिल्लानि जंगल बरिगाव गामियाव खुंफुंनाय मृत्युंजय पाठ हाबाफारियाव गुदि मोनब्रै हारिनि गेदेर जेरै बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म, बिर सिलाराय, मेजर दुर्गा मल्ल, बिरसा मुंडा आरो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि मुसुखायाव बिबार बावो। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो गसाइगावनि समाज सिबियारि मुस्रि लाइफुंगोरा नार्जारिया, अखिल गरखा कच जनजाति महासभा भिजन भारतनि जइन्ट सेक्रेटारि सुराज अधिकारी आरो उदांस्रि नार्जारि मोना। आं बेयाव फैनानै जोबोद दिनै गोसोआव जे दुखु मोननाय फैदों। बयबो जनजातियानो गावबागाव अधिकारखौ नागिरदोंब्ला जोंबो दिनै बर'फोरनि सिमांखौ जाफुंहोथारनांगोन आरो बे सिमाङा जाहैबाय आलादा बर'लेण्ड रायजोनिसो थांखिमोन। दा जिबायदि भारत सोरखारजों आलादा बर'लेण्ड रायजोआ दिनै जाफुंजानांगौमोन दिनैसिमबो क्लियार जानानै फैयाखै। दिनै बिटिसि काउन्सिल बे फिसा काउन्सिलखौ लानानै जोंनावहाय गोजोननाय गैया। बेनिखायनो गोबां बर' लाइमोन फिसाफ्रा स्टुडेन्ट इउनियननि फिसाफ्रा फैबाय थानाय समाव बे आलादा बर'लेण्ड रायजो जे उपेन्द्रनाथ बिथाङा दिनै सोमावसारलांनाय बे थांखिखौ जाफुंहोनो थाखाय जान्जि खाफ्रागोन। सानसेबाबो जोंनि फिसाफ्रा बिखा फोथारनानै सोमावसारगोन आरो जांख्रिखा फैगोन। बेखौ लानानै आंबो बेहाय बिखा फोथारनांगौआ बेनो दिनै बिथांनि सोमावसारनायनिफ्रायनो गोबां बर'आव जोहोलावजोफोर उजिबाय। बिनि गेजेरजों दिनैहाय बिटिसि कड जानानै थांबाय, बिटिआरफोर जानानै थांबाय। खिन्थु बिटिआरफोरजों जिबायदि उन्नति फैनांगौमोन दुखुनांथाव जाय सिन्नतिरा दिनै उदां अख्राङाव फैनांगौमोन दिनै रन्जन दैमारि सारखौ जों उदां अख्राङाव मोनाखै। गोबां बिटिआरआव दिनैहाय गोजोन फैबाय होननानै दिनै सानदों, खिन्थु गोजोना बहा। दिनै साफ्रोमबो दिनै बर' आइजो जाय आइजोफोरा गावनि गथ'खौ जोनोम होयो बै आइजोफोरनाव बिखा गावनाय दङ। दिनै गावनि आंगो फिसा बिदा फंबाया एफर्ड खालामनायनि उनाव दिनै उदां अख्राङाव गैया, जोबथेसालियावसो जोबथेनानै दोनजाबाय। बेबायदिथ' खुनु आयेनाव खुनु इस्युआव गैया। बबे इस्युआव दंमोन दिनै एफर्ड खालामखांनानै सासे सिगनेटरिखौ जोबथेनानै दोनफिनो। बिनिखायनो भारत सोरखारा जि एफर्डखौ भारत बिमाखौ भारत माताखौ साखि दोननानै एफर्ड खालामदोंब्ला भारत बिमानि सनमानखौ होनांगौ। हिन्दुनि निति, हिन्दुनि आयेन, हिन्दुनि रुलखौ सनमान होनांगौ आरो थाबैनो बिटिआरआव थानाय बर' बिमाफोरनि दिनै माबाखौ आसाखौ जाफुंहोनांगौ। साफ्रोमबो बिटिआरआव थानाय दिनै आइजो आरो बिमा माहारिफ्रा गावनि आंगो बिदा फंबाय फिसाखौ दिनै उदां अख्राङाव नेनानै दं। भारत सोरखारा जेब्लायबो बे आवाजखौ खोमायाव हाबहैथों आरो भारत माताखौ सनमान होथों। थाबैनो आरो जोंनि रन्जन दैमारि सारखौ उदां अख्राङाव होनांगौ। उदां अख्राङाव मोनांगौ माने जोंनि गोसोआव सान्ति जानाय नङा। थेंक इउ। उहाँले आफ्नो जीवनको 42-45 वर्षको सङ्घर्ष जीवनको उहाँको उपलब्धि एकदमै जातिको आन्दोलनलाई सुचारू रूपले आजसम्म दोहोऱ्याएर ल्याउनु भएको छ र महासचिवजीलाई गौरव सम्मानले हामी सम्मान व्यक्त गर्छौँ र उहाँको जुन सम्मान छ त्यो हजुरहरूको समक्ष म पाठन गरेर सुनाउनेछु र उहाँको जुन आरो बे एसेयाव बोथोर गाज्रियावनो बा एसे हास्यावबो जे जेरैबायदि मानसिफ्रा ओरैनो फैनानै जोंनि बे प्रग्रामखौ साक्सेसफुल खालामफैदों आरो जोंखौ सापर्ट होफैदों। बेनि थाखाय आङो इसोरनाव माने मानसिफोरनि सायाव आङो धन्यबाद होनो सानदों।
रायजो राजानि सिमां सानदों आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि आशीर्वादखौ बे हाबाफारियाव बबे बबे रायजोनिफ्राय बाहागो लाफैदों? बे प्रग्रामाव जोंहा वेस्ट बेंगलनिफ्रायबो नुजाफैदों आरो जोंनि आसामनिफ्रायबो नुजाफैदों आरो जोंनि बड'लेण्ड एरियानि जेसेबांनाखि समाज बा जोंनि बे जाथि जनजाथि साफ्रोमनिफ्राय नुजाफैनो हादों। दिनै माने गुरखालिनि रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जोंहा आरो मोनफ्रोमबो जाथिनिफ्रायबो नुजाफैदों जेरै आदिबासि गुरखा कसारि आदिबासि बिथांमोनाबो आच्छा मानि थाखाय बे उद्देश्य मानि उद्देश्य बे सभाया जाहैबाय जोंहा बर'फोरा मोनसे हिस्ट्रिक मोनसे जोंहा जारिमिन दं। बे जारिमिनखौ जोङो बुंखांनो थाखाय जोंनि नेसनेल लेभेलनिफ्राय साफ्रोमबो जाथिनि हिस्ट्रिखौ लानानै जोङो बेखौ बुंखांफिननो थाखाय आवगायबोदों आरो बे हिस्ट्रिफोरनिफ्रायनो जोङो जोंनि गोदो गोदायनि आजौ आजैनि राजा रानि बिर जोहोलाव बिथांमोनखौ सनमान होनो थाखाय जोङो बे उत्सबखौ खुंनाय जादों आरो जोङो बुंनो थाङोबा गोदो गोदायनि बिर जोहोलावफोर जेरै मानगोनां बिर सिलाराय उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बिसिबा आरो ओरै दुर्गा मल्ला ओरै माने बिरगा हाजदा सरि माने जायहक आरोखि माने आदिबासिनि जेनाखि बिरसा मुंडा बिथांमोनखौ जोङो सनमान होनो थाखाय जोङो बे उत्सबखौ खुंनाय जादों आरो बे जारिमिनखौ लानानैनो जोंनि गोदोसोनाय जाथिखौ जोंनि गोदोसोनाय हारिखौ जोंनि बायखोन्दा रायजोखौ माबोरैबा जोङो बुरखांफिननो माबोरैबा जोङो लाबोफिननो बेखायनो जोङो साफ्रोमबो जाथिया जोङो ज' जानानै जोंनि मोनथाय जोंनि प्राप्य बेखौ जोङो इन्डियान सरकारनिफ्राय जोंनि संबिधानाव थाखानाय बायदि जोंनि डिमान्ड स्टेट माने बिनायनि जेनाखि प्रसेस जेनाखि सिस्टेम जोङो बेखौ जोङो माने डिमान्ड खालामनो थाखाय जोङो आवगायबोदों आरो बे आवगायनायजों लोगोसे जोंनि साफ्रोमबो माने जाथि गोष्ठी ज' जानानै जोंनि प्राप्यफोरखौ डिमान्ड खालामनो थाखाय मोनसे जेनाखि माने सिस्टेम बेखौ जोङो लानानै दिनै बे उत्सबखौ खुंनाय जादों। थिग बेबायदिनो बिभिन्न जायगायाव बिभिन्न जों बेबायदि उत्सबखौ खुंगासिनो दङ पाब्लिकखौ एवारनेस होगासिनो दङ जे जों बबे लामाजों आवगायलाङोबा जोंनि प्राप्य जोंनि मोन्थाय जोंनि रायजो जोंनि गोदो गोदायनि रायजोफोरखौ बा स्टेटखौ जों माबोरै बुरखांफिननो हायो बेखौ जोङो रायलायलायनानै भारत सरकारजों रायलायनानै जोङो माबोरै जोङो जोंनि शान्ति परिबेश जोंनि थामोन्था जोंनि बिटि माटि जाथि बेखौ जों माबोरै रैखा खालामनो हायो बे उद्देश्यखौनो लानानै जोङो नैबे दिनैनि खुंनाय जादों। नुनो मोनदों साब्रै मानसिनो साब्रै गेदेमानो मान बिलाइबो होनाय नुदों। बे साब्रै मान बावनाया जाहैबाय जोंहा मोनसे नियम दङ जे जोंनि बिर जोहोलावफोरखौ बा बिर जोहोलावफोरखौ जोङो सनमान होनो रोंनांगौ जोंनि गोदो गोदायनि दैदेनगिरिफोरखौ सनमान होनो रोंनांगौ जाथिनि थाखाय मोजां खामानि मावबोनायनि थाखाय बिथांमोननो सनमान होनांगोन मानो होनबा बिथांमोननि आदर्शआवनो जों दिनै बे पजिसन सफैनो हादों बेखायनो बिथांमोननो सनमान होनाया मानब जाथिनि थाखाय मोनसे नेरसोन आरो नियम खान्थि बेखौनो जोङो माने मोखाङाव लाबोनानै बिथांमोननो जोङो सनमानखौ होनाय जादों।